चलो खुलुमबाय हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल अनजालि बसुमतारी सो आं दिनै आब'नि हाबा जानो थांनायदों हेलेना सरगियारि लोगोनि बिब' ओमफ्राय आं बेवहायनो थांनो थाखाय रेडि जाबाय बेनिफ्राय सासे थांबावनांगौ माने आं आयंमोननावसो दंमोन नालाय ओमफ्राय दा थांगासिनो दं आरो बेथिंनाय जाखानायमोन नालाय हाय सोरहा हालालै आं थाबायनो सफैनानै माने लोगोफोर सानैसोनि खानायखौ आं माने कालार खालामना होदोंमोन ओमफ्राय बेबो सासे लोगो गासैबो लोगोआनो ओमफ्राय बिसोरो माने ओंखारनाय जायाखैमोन ओमफ्राय बिसोरनि खानायखौनो आङो माने एसे डिजाइन कालार खालामना होबाय आरो जा मोजां सुन्दरि सुन्दरि गासैबो ओंखारबाय दंमोन आङो मोनहैनाय लोगो लोगो बिसोरखौ लोगो हमदोंमोन ओमफ्राय बिसोरना देलायनाया जायाखैमोन ओमफ्राय बिसोरनि देलायनायखौनो आं नेबाय दंमोन आरो ओमफ्राय लोगोसे बिसोरखौ आं एसे टचआप खालामबाय ओमफ्राय बेबो सासे सुन्दरि जा मोजां मोजां खानायखौ आं कालार खालामना होदोंमोन बेनो एज ए मेकआप आर्टिस्ट स' बेवहाय थांनानै बिसोरनि खानायखौ आं कालार खालामनो मोनबाय आरो जोबोर मोजां जादों ओमफ्राय सुन्दरि गोजाखा जेराव मोनो जागा फैना दोननांगोन ना फैदो हिरिम्बा फैदो हाखु दाखु एकदम भिडिअस खालामनो मोनस्लाबलाया नै सासे सुन्दरि बेदिंबो सासे सुन्दरि ओमफ्राय आंहा मोखाङाव अबस्थायानो गैया ओरैबायदि बे जाबाय एन्ट्रि मोनजाबाय दे ओइ स्ल' बे जाबाय खैनानि बिनानाव सुन्दरि सासे बेदिंबो बारबि डल
जोंना आब' फैदों ओमफ्राय गुमै औ आंनि फुलुकखौ देखायनाय जायाखैमोन स' बेनोमोन आंनि फुलुका नोंथांमोना नायनो हायो बेवहायनो मोननैसो फट' भिडिअसफोरबो बानायबाय स' नोंथांमोना रिल्सआव नायनो मोनगोन एसे सुन्दरि मालाय सानैजों फुंनिफ्राय ओंखाम गैया ओमफ्राय ओंखाम जानोसै जों दा बाखि लोगोफोराथ' जाखांजोब्बायनो ओमफ्राय जों दासो जानायदों आरो ओंखाम उखैना बेसेरा अबस्था गैला ओंखाम जायोना ओंखाम जानोसै जों चिकेन अमा जादो Kena cukuin lang na ideng. Corona kan corona. Spray sarna horo bra. Dora pun pesan Dora.
जाखांफैदों सावगारि नोंखौ लोगो मोनजेननाय बै समनि जारिमिन आखाइ फांथे फांथेयै मिनिनायनि फाव लाजिस्लु मोखांजों रायदावनाय थारै बेसे गोजोन मोनो आंनि गोसो गोरबो गोसोखाङोब्ला नोंजों आंजों गारबोनाय बै समनि सावगारि गोसो बोयोब्ला दिनै जाफुंबाय आंनि सिमा थारैनो बे मोगथां जिउआव रंजानायजों उसिफावदों फोरमायस'हायै आंहा दिनै आब'नि हाबानि सार्टिफिकेट दराया दिनै फैनानै गारनो हरनाय जासिगोन राजखुंगुर जाना फैबाय आंनि जिउआव नों गोरलै बिलाइ बादि खिलिबाय मिजिं गोदान लामा दिनै आंनि सिगाङाव हान्थिनो आं थांथिम नोंजों लोगोआव साजायो सिमांफोरखौ गाबगोनां नोंखौनो लानानै रोजे गोरबोनि थानसालियाव नों थागोन नोंनि आंनि अरायनि दिनै जाफुंबाय आंनि सिमा थारैनो बे मोगथां जिउआव रंजानायजों उसिफावदों फोरमायस'हायै बेसे गोजोन बेसे सोलो मोसानो थाखाय ओरैबायदि रेडि गासैबो एकदम जानजि खाफ्राबाय ओमफ्राय बेथिं बेंक पार्टि दामदों ओमफ्राय बेथिं आरो मोसागासिनो माइनाव बरायगासिनो जा मोजां